खुलुमबाय आंनि मुङा थरायना बबिता गयारी जिल्ला धेमाजि बियाब सिलाफोथार बादै नं 59 आं दायो ब्रैथि दिंखोनाव राहा बिनाय आरज मेथाइ खननो सिगांदों। मेथाइनि गिबि सिरि आय बिमा अनसुलि माइनाव। आय बिमा अनसुलि नोंनि अननाया बेसे गोथार बेसे गोजोन नोंनि अननाया माजों फुजिगोन आयै माजों गैया जोंहा गोसोआव गोथार आलारि गैया जोंहा गोसोआव गोथार आलारि आय बिमा अनसुलि बेसे गोथार बेसे गोजोन नोंनि अननाया बेसे गोथार बेसे गोजोन नोंनि अननाया दैदेन हरदो बिमा नों सोरां गियान बयनोबो मुलुग संसाराव आयै मुलुग संसाराव दैदेन हरदो बिमा नों सोरां गियान बयनोबो मुलुग संसाराव आयै मुलुग संसाराव आय बिमा अनसुलि माइनाव बेसे गोथार बेसे गोजोन नोंनि अननाया बेसे गोथार बेसे गोजोन नोंनि अननाया फालिनो रोङासै नोंनि बोसोन आयै नोंनि थिननाय हायाखैसै नोंखौ बिमा सुखुआव दोननो बे दायनि थाखै नोंनि माहा होदों गोरबोआव दुखु दाला अनसुलि बिमा
नोंनिनो फिसाफोरखौ गोरबोआव जना नोंनिनो फिसाफोरखौ गोरबोआव जना आयं बिमा अनसुलि माइनाव बेसे गोथार बेसे गोजोन नोंनि अननाया बेसे गोथार बेसे गोजोन नोंनि अननाया